Banu, Rabia Bibi, Nur Banu, Katun, Nur Banu, Katun, Hairan Bibi, Asur Bibi. Joining जाफैदों आरो बेसेबांसो जइन जाफैदों? दिनै बेवहाय जितु मा होनो बिपिएफ दलाव हाबनायनि जितु मेल बा जयनिं सेरेमनि इयाद बेवहाय माने इउपिपिएल नि गोबां सोद्रोमाफोर आरो बिजेपि नि गोबां सोद्रोमाफोर आरो लोगोसे अनाबर खालामग्रा गोबां भटार्सफ्रा जोंनाव जयनिं जादों बेहाय माने 1500निबो बारा 2000 खासाखासि 2000निबो बारा माने जोंनाव लिस्टआव सफैबाय दासिमाव 1000सो थांबाय आरो 1000सोआ दंबावो जइन खालामगोन बेखौ नायनानै जों हमनो हायो गसाइगाव समस्ति हिसाबै जोंना बिटिसिआव 12टा समस्ति दङ बे 12टा समस्तियाव माने जोङो महाजोत हिसाबै बिपिएफआनो 12टायाव देरहाजोबगोन बिपिएफआनो 12टायाव देरहाजोबगोन बेवहाय डाइरेक्ट फाइटआ जागोन इउपिपिएल आरो बिजेपि आरो बिपिएफ तिनिखनिया फाइट बिनि गेजेरावनो जोङो जोंनि महाजोत जिखिनि राजनितिक हान्जाफोर दङ बिथांमोना जोंखौबो जोंनि जानानै केम्पिं खालामनो फैगोन आरो जोंखौ देरहासार खालामनायाव गोबां मदद होगोन। प्रमद बर' बिथाङा जे होनगासिनो जे बिपिएफ हिसाबै महाजोतआव आगान होनाय लोगो लोगो बिपिएफनि केरियारा जोबनायनि लामाथिं बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेलाय प्रमद बर'निसो खोथा बेलाय रायजोनि खोथा नङा प्रमद बर'नाव सोंनांगोन बेखौ आंनाव एन्सार गैया बेनि। दे गोजोनथों। Zainab Bibi, Monotar. Factory দিছে ফটো ফুলে দিছে সবাই দিয়া নাই দিছে তাহলে গামছাটা কেন দিছে যদি দে নাই হ্যাঁ গামছা দিছে Banu, Rabia Bibi, Nur Banu, Katun, Nur Banu, Katun, Hairan Bibi, Asur Bibi.